मादैया बेदर एवनो नै सामब्राम एवखावलायबाय। मादैया दिनै रेजेक बेदर मोनजागोन मादैया। सनाफोर मा बेदर सिनाय आं खोन्थाया, दाहाय जाबासो खोन्थागोन आङो मा बुस्थु एवदों, दाहाय जाबासो खोन्थागोन आं। मोनसे केमेरा मोनसे खोस्लि बिदि एवनायाव मालाबा मोजां एरनो मोनो नामा? दा जाबासो खोन्थागोन आं सनाफोर मा बेदर। सनाफोरनो मादैया मैथा ना संलायबाय। एं जब्ब होनायसो दे सनाफोर, जब्ब जाब्बा। दिनैहाय सोर सोर मुगैयो मुगैदोलाय। आंथ' सोरबा माबा मुगैनाय मानाय होनबा मोजांसो मोनथारो। बिराद गोथाव मोनो आं जब्ब जब्बा होनानै जानायखौ। मोनबाय सनाफोर, टेस्ट खालामबाय आं, गोथाव जाबायानो, सिम्पोल। बे बिथाङाबो मोननो नागिरबाय नै, गलदब गलदब गोदौथारबाय। बे बिथाङाबो ड्राइ खालामनानै खांसै। सनाफोर आं खिथाया, दाहाय जाबासो खिथागोन आं। बिराद गाज्रि बुस्थुसो बे, खिथा जाया। जानायनि सिगां खिथाबा दा नोंसोर मुगैनानै भिडिअखौ नायनाय नङा। हेल' सनाफोर, नोंथांमोनखौ आं दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय। सनाफोर, आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजाबसिम नायगोन। ओमफ्राय लोगोसे आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअआव सोरबा गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनाय जाबाव। ओमफ्राय सनाफोर दिनै नै भिडिअनि गेजेराव ओंखाम जाफुनानैसो, सरि ओंखाम जानायावसो बरायनाय थाबाय सनाफोर। थ' बिदिब्ला नायलांदो मादैनि ओंखाम जानायनि भिडिअखौ। आङो जि मेंबाय, नाखौ गुरहैबावदोंमोन सनाफोर दिनैबो, ओमफ्राय आं देखायलायासै सानफ्रामबो ना गुरनाय आरो नायाबो एसेल' मोनदोंना देखायासै। मैथायाव जब्ब होबाय। ओमफ्राय नै आं दहाय देखाया होननाया, खिथाया होननाया नै माबासोहाय सनाफोर, मा होनो दाउ बिबु, दाउ फस्लासो। बे कुकारा बन्द' खालामहै, सान्थिथार। नै दाउ बिबुसो सनाफोर, नै दालिबाय दे आरो मुगैनो नाङा। सोर सोर मुगैदों दिनै भिडिअखौ दानाय, आरो जानला मानला कमेन्ट दाहरलाबाय दे सनाफोर। हरग्राफ्राथ' हरखायोखा, माथो होनबावनो, हरैया हरा, मोजां मोजां गाज्रिया गाज्रिखा। सासे दं बिराद गाज्रि गाज्रि गाजा गाजा कमेन्ट हरो। दाख्लै अमा सावनाय जानायखौबो बिराद गाज्रि सोदोबजों आंखौ कमेन्ट हरदों। आं बुङाखैसो र', मालाबा आरो हरबावोबा बुंगोन आरो, नाम मेनसन खालामगोन आं। थ' सनाफोर सावरायबाय थाला, जानोसै मादैया। वाव, गोसाथार। नाखौ जब्ब, मादैया लेथ्रा लेथ्रा जानो हाथारो दे, जब्ब होबासो गोथाव मोनो आं नाखौ। बरिया। फस्ला ना मा होनो, बिराद गोथाव मोनजाखायो, जिगोद जिगोद। जोंनाव सासे मानसि बेदिखौ गोथाव मोनग्रा दं। सम सम जाबाय थायो। ओमफ्राय सासे बर' हिन्जाव फानो बेखौ, बेनावल' अर्डार होनांगौ, आराम साफा खालामना हरथारो, जों खालामनाङा।
Mà Sabrang gena hedeng. Tau bedo dok. Sa bu thong mun ja khang. Betul kan le? दैया गोथावथार बिराद डिस्टार्ब मोनबाय आं बेबादिखौबाथाय डिस्टार्बखौबाथाय बाथारो हाननो वाव गोथावथार मालायनि जिबन मोनजाबाल' सान्थिना गोथाव गोथावनो एवनायाबो बिराद गोथाव जाखादों सामब्राम बुरजा होनानै एवबायना बरिया गोथावखा बानलुआबा लकेल बानलु मोदोमलायदों नै सनाफोर ना बाला सगना जब्ब होनानै जायो मालाया मुगै दे सनाफोर मुगै नांगौ ना बालाबाथिया बिराद मोजां बे रेथे रेथेया जब्ब होबा मैथायाव नोगोर गोथाव मोनजाखायो आंना उल्थासो जाथारिखौसो गोथाव मोनो दाउ बेदरखौबो मोदोमखौ जानो बायो आं दा मा होनो खर' आथिं गांखं ओमफ्राय बे बिबु गोथाव मोनो नहा नहाखौसो गोथाव मोनखायो बारा गोसा नङाहाय अबेबा अबेबा दाउ बिबु जानो लुगैबाबो मोनजाबावासो टाउनाव थाग्राफ्रासो फायखारिफोर सिथारो नालाय मोनजायो बुरजा बुरजा सिथारनायखौ गामियाव थानायफोराथ' मोनजाबावासो जानो लुगैबाबो जोंना बिमाया बिहरो दाउ बिबु लाबोहाय दाउ आमाय थुखुल बिबु टाउनाव थांनांगौ जा खामानियानो हाखु दाखु आं जेबो भिडिअ खालामनो हायासै सनाफोर दिनै आंनि भिडिअआ बे जानायानोल' दे बे जानायनि भिडिअल' आंना बानलुखौ नांबावगौमोनलै बारा गोसा नङा साब्रां देना होदों नों एसे साब्रां एसे होदों बरिया सनाफोर
मादैनि जानायखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। अब्ला भिडिअआ आंनिया एसेयावनो जोब्बाय। सनाफोर नेक्स्ट भिडिअआव फिन लोगो मोनफिनगोन।